Này, sofwibai जोङो बेयावहाय बबे जायगायाव फैदों दायो थानानै खोन्थागासिनो आं लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादों बिदिबा हाय गाइस खुलुमबाय बयखौबो आंनि बे ब्लगावहाय बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बे आंनि मेंनाय देहाजों गारि गाखोनानै मेंनाय देहाजों बयखौबो बरायनाय थाबाय स' बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो आसा खालामो बयबो आंखौ अनगोन सापर्ट खालामगोन स' बिदिबा दायो भिडिअखौ आङो स्टार्ट खालामनोसै चलो नै लोगोफोर जों सफैबाय बहा फैदों मिथिगौ ना मिथियाखै ना माबायावहाय मा होनो तेजपुरावहाय माने न'निफ्राय आं भिडिअखौ लाबोनो हायासै माने लाइन गैयामोन मबाइलानो एकदमबारे 12% दंमोन आरोना हरावनो लाइना थांनानै माने दाहालागिबो लाइन गैयानो खोनादों आरोना न'आवहाय ओमफ्राय गैया भिडिअखौबो लाबोनो सानदोंमोन लाबोनोबो हायासै माथो खालामनो नैबेयाव सफैनानै लाबाय बिराद मेंबाय 1:27 आव बास गाखोदोंमोन रौतायावहाय टाउनावहाय बेनिफ्राय जों बेयाव सफैदों 4टायाव गाखो मेंलायनाय गोबालाव मोनलायनाय मेथाइ जाना हासमला जानानै मोजां मोनबोबाय बिदिबा मा बुंनो आरो नायलांथोब ना नै हाय लाय हाय लोगोफोर दे बिबि oh baby cici lah cici ilai satu taji cici enggak cici dia Yes. Yes. Ada apa? Yes. You sure? Yeah. You sure? Yeah. Apa? Kamu orang? Ayo. Mabile. Ayo. Mabile Ima. Iyo. Kagip. Hateo bile ni hateo be. Con thong à? Mi con na? Gustia. I think bila I think so. I think. Khane. Akai. Kumel. Hate. Salale. Sala isuda. Isuda salai. Lưng vậy. Nani ni con thong à? Ayo, pipi. Nani ni Gustia lah. Gustia be. You. You. Sampai deh. Bye deh. Bye. Sampai dah. जोंना दाउआ मानै नै लकेल दाउ मानै बे जों लाबोनाय नै बैयो इसानि आइ हरनाय फाय लाय गगो फाय दे फाय गगो फाय ने deh. Lại.
Đây là mày cảm động bị mà này cái đàn ơi chút này à लोगोफोर नोंसिनि थाखाय मोनसे सरप्राइज दङ दसेनि उनाव आङो दिन्थिगासिनो दङ मा सरप्राइज बेखौ मिथिगोन नुगोन भिडिअखौ नायलांबाय थायोब्ला ना आने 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 नै लोगोफोर सरप्राइजआ बेनो बेखौनो लासाबबाय आं माबायदिथाय मिथिया नायनो ना लोगोफोर नै र' हरो इलाय नै नै लोगोफोर बोरै नुदों अप्प' केमेरा फन नै बेनो आरोना लोगोफोर मबाइला मोजां नुदोंना नुवाखै लोगोफोर कमेन्ट खालामना खोन्थाहर दे आंनि मबाइलखौ माबायदि नुदो नै बेखौनो लासाबबाय उपाय गैया मालायफोरबायदि आइफन 1 प्लास होनलायनो लालायनो हाया आरोना बेखौनो लासाबबाय अप्प'खौनो लासाबनानै भिडिअ बानायनोसै मोजां नुदोंना लोगोफोर एसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आं दिनै जोबोद खुसि मबाइल गोदान मोननायनि सरि लोगोफोर मबाइला आंनि नङा आब'निसो आंहा दायो मबाइल लानो हानाय अकात गैया बे गैया फैसा गैया गाव मेथाइ जानोनो फैसायानो गैया आरो मबाइल दुर की बात होनदो नोंसोर अनोबासो आं उनावहाय मबाइल गोदानखौ लानो हागोन जानो हागौ बेसांनिखौ 9,000 10,000 बेफोरनिखौ बाट आंहा अकात गैया दायो लानो हानायनि नोंसोर अनदो अनोबा अनोना अना नोंसोरसो मिथिसिगौ आरोना आंखौ आसा खालामो अनगोन बायदि मोनदों अनदे सोनाफोर लोगोफोर आंनि दायो ओंखाम संसै आब'लाहानाव फैदों आङो तेजपुरावहाय ओंखाम संसै दायो माजों जानाय जायोसै